Hey, parang ka tini mo bo kok tong boyo kot mo boya kaisa mone koth kok no nor ba bo mone koth dang nang sai miya tini ni kok yap ha ba kok bo thma kok bo khri ni mung hingkai lasi mani kok do thangnai kai lasi rok ni kok salai kha saya diba ha sakani jotoni lasi rok sabo jotoni walai kungnai rok sabo ye abrok ta ko hingkai mo hingkai lasi mani kok bahai ke male joto borok no kaisa lasi ma tongo na pa lasi man bising ko pano bias kom tongo 19-20 tongo ke norok sai man mayang semia ha sakawo sing jotoni slai sabon bisi lasi ko norok sai man norok baksa sai mana baksa sai mina piaba जों हा साकाव जतन सोलाय बिसि लासि कुकमानि बरक साबो नरकाय हिनै टंखना ओ खिउ टंफ्रो बुन्युफ्रो लासिवो सुतै टंफ्रो बुन्युफ्रो लासिवो आतै गोबां थलाय चालाय टंफ्रो नुफ्रो बुन्युफ्रो लासिवो रखनै फिया आ लासि माने बो लासि माने फेलायो आबो बेस कम हरबायसा एक्चुअली हा साकाव जतनि सोलाय बिसि खलाय लासि कुकमानि बरक सामना लासि साइजमान निजिना हामजागै तंमानि बरक न नफोर जतनि लासि कोगु बुझि खादा नरबना नांजों नांजों साइमिया आनि जरा तैका हा साकबा जतनि सोलाय बिसि लासि कोगमानि बरक न ओंखा हामजागमानि बरक न जतनि सोलाय बिसि लासि कोगु सोलाब फानो बोरै फानो ओ बोरैबो आसला न नुखा हंगाय लासि जागु तांगै हाला हामजागफो आबर लाखै लासिउ यांखाय नुग्या हंकला नाया मुसुंगो नुंगना मुसुंगो आते हाइके मां मालाय मां तंग मुसुंगो नुखा हंकला लासि जागो हंकाय नुखा हंकायना हे एको फाइके नेथिके कतन याबे मनयो बुखो खालबै बुनो कतन खारै थांगो हे एको फाइके नाथाय मनयो कत बुनो कतन खारै थांता हुजागे हंकाय ताय तैखे बक तैखे ततर फलगै हानाय बुनो उखलाक थांतै तैखे हंकाय आसला न यांदा फाइनो हनाया बोरै खातिं थांता यां खाचला यां फयो यां फेर थांखाय गथि छौ अथनै सा फाफाया यांगो आला बन फाइ नि हिजो बिगतन खारै लासि तंमानि हितंनै बामतै ताको एका हासाखने जतन सले लासि मानि न हामजागै तंनाय रक न जतन सले लासि लाइकुगु ताइ कुबनि नासै लासिया फुन खितारै वालायनानि लासिया आरो बुलाय तंना लासिया आबरंखाय लासिया फुन खायलेनानि लासिया बुनि सिगांगो फेयाबो जतन सले लासि मानि न हामजाग मानि बरक ननो बिसि लासि कुगु सलाबो बुरैनो नुखै लासिवो बुरै बसलानो नुखै लासिवो आबार नुग्या हंगा खातांनो नाया मुसुंगो दो अमा हामजागै तंनाय रगनि क अब हासाखौ जतन सलाय बिसि लासि कुमानि क हासाखौ जतन सलाय साबन बिसि लासि कु हंगाय हामजागै तंमानि बर हामजागलाय तंनाय रगनो जतन लासि कुगायो हामजागै तंमानि बरकनो नुखै बिसि लासिवो हामजागै तंमानि आसलानो फं बुरै फान नुखै बिसि लासिवो ग मंखै लासि मानि गनर नि लासि मुंबाय छमिया नायनायजै हामजागै तंनाय रग मालायखेंगा लासि लाइतिर लासि जागलाइतिर लासि लायो ए आबहाय हामजागै तंनाय बे हामजागै तंनायना जतन सलाय बिसि लासि लाइकुगु हासाखौ आबुन बादे तै कतर लासि मुंकरि हामबाय फाजे सोंना रोंनाय बाय बाय।